second prize ko. Second prize ko. Ikaw Hello लोगोफोर गिबियावनो आं अननाय सिबिनायखौ जासिहरग्रोलायबाय दे आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोर बयबो मोजाङै दं होननानै नै मादैया बोसोर गोदाननि थाखाय नै खोमायाव बिबार गावदांदां होननानै नै बिजावजालि गेजेरजों आंजों मालाय जागासिनो दंनो खेला दुला जोंनि गामियाव दिनै फांसन दङ गामियावनो बाहाय थांनो ओंखारबाय मादैयाबो एसे बाहागो लागोन नुवाखै मादैनि बिबारा खोमायाव बेसेबांबा गावदांदां जाबाय लोगोफोर नायलांबाय थादो मा देखायहरनो हायो मादैया दिनैनि दिनाव देलाय मालाय ओंखारनानै मा देखायहरनो हायो देखायहरबाय थानोसै गामिनि बयबो मोसानाय गथ' गथाय सेंग्रा सिख्ला थांबाय थानोसै मादैया लामा लामानै थांगासिनो दङ हाबजेनबाय नै आङो नै आंनि बिजायंनि पिकचार बेयो आरो जाय बोनानै देरहायो फार्स्ट प्राइजआ जाबाय 1000 जेननाया जाबाय 500 रंजालि बैसागु फोरबो फालिनाय बरायनाय हा पेन्डेला बेनो जाहैबाय जोंना गामिनिल' नालाय खनथामाव फाइनाल दुरुं बोग्रा लायनानै दुरुं बोग्रा पार्टिफ्रा नै ओरैनि पार्टिया जाहैबाय दुरुं बोग्रा गिदिर जानायनि ग्रुप जाहैबाय फांसन जानायनि सिगां दुरुं बोनाय खेला होग्रोबाय आरो बिनि उनाव सियार खेला जाबावगोन मेजारमेन्ट लायबाय ओरै गेजेर गासिबो गामिनि जोबदे लोगोफोर बिसोरो गासिबो ओरैनो जाबाय दासो उन्दै फिसा खांनाय पार्टि र' नायनायसै लाग्रोबाय आङो माबा मासे हाल्ला सिला जाखो रायजोफोर नै दुरुं बोगायनाया जागायसिगोन जोंना रंजादों उन्दै ग्रुपआ देरहाबाय नोंस्रा जेननायनि रंजादो दे जेनग्रा पार्टिया जोंनि सेवसो जेननाय जाबाय हगारना होबायना जोंना हगारखादोंसो हगारो जों सियार खेलाया जागायलायबाय जोंना रायजोखौ गायै गानानै बिसोरल'सै खावसे गाजोब्बायानो दाना बैसागु फांसन अपेनिंखौ जोङो जागायजेननो नागिरबाय जागायनायजों लोगोसे गाहाय गुदिफोरखौ आर'नाइजों बरायनानै लाग्रोबाय आंनिनो बिहाव बे लोगोफोर रुफालि बसुमतारी बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायहरबाय महिला समितिनि सेक्रेटारि बेखौबो गांसे आर'नाइजों बरायनानै लाग्रोबाय साबायखर थाबाय जोंहा महिलानि
बैसागुनि सोमोन्दै जोंनि गामिनि गाहाय गुदि बियो फंनैसोबाबो बिबुंथि होबाय बैसागुआ मा बेनि सोमोन्दै फंनैसो फोरमायलांबाय मोजां बिबुंथि होलांबाय फैसे थुखिनानै बेखौ थाव माबा माबि फुनो हाग्राफ्रा दा जोंनि मानसिफ्राबो बिदिनो खालामो फुख्रियाव थुखैयो दैमायाव थुखैयो बिनिफ्रायसो फैयो अखानायै जेलानाखि पहेला थारिखआव जोंनि गासिबो बर' माहारिफ्रानो सोरबा सोरबा ब्रह्म मन्दिराव सोरबा बाथौ मन्दिराव बेहाय फुजा फोरबो होयो बिनिफ्रायसो फुजा फोरबोनिफ्रायसो जोङो लासै लासैनो मोसाग्लांनाय मुसुरग्लांनाय मेथाइ खननायजों जों बैसागुखौ बरायनानै लाबोयो जाहाथे जोंना फांसन अपेनिंआ जागायजेनबाय गामिनि गथ'फ्रा हायलालाय हुइलालाय बयनिबो गोसोखौ गोजोन होहरबाय मीरा ब्रह्म जोंना इउटुबार बियो जोंनि बाथाबारियाव जास जादों फांसनाव अनिता नार्जारी बिथांखौबो गांसे आर'नाइजों जासफोरखौ आर'नाइजों बरायबाय दे लोगोफोर साब्रै जासखौ जुगिता ब्रह्म बिथांखौ गांसे आर'नाइखौ बरायनो थाखाय गुरै खावलायहरबाय आखाइ खमनानै हो फरायगोन रिसम ब्रह्म जासफोर गोजोननाय थाबाय फरायगोन जोंहा काश्मीरी ब्रह्म रोजा रोजा साबायखर थाबाय नायगिरिफोरखौबो एसे खेबहरबाय आङो उन्दैफोरनि कम्पिटिसना जागायसिगोन कम्पिटिसन बादायलायनाया जागायबाय बारसे बिबार होननायजों आंनिनो बाहागिनि बियायं जायो बेबो आंनि फिसाजो मोसादों रायजोफोर आंनि बियायं मोसानाय रायजोफोर लादों सेल्स फरायनाय लादों बिसोरनि रुल मथे सोलिनांगोन बिथांमोननि बुंनायखौ लानांगोन जाहाथे दुरुं बोनाया जोङो सर्टकाट जादों जाहाथे बेबादि फैगौआव जानो मोना जोङो मोनब्रै ग्रुपसो थांनांगौ हिसाबाव जोंनि मथेबा कम्पिटिसन जोबनाय लोगो लोगो जोंना नै प्राइजखौ सोर मोनदों सोर मोना दाजाब दानख' खालामगासिनो दङ बेनि उनावसो फोसावगोन सब खेलाफ्रानो मोसानायाबो खनसेनो फाइनाल जाया सब खेलायानो कमिटिनि मानसिफ्रा फाइनाल थांफेरा मोनसे मोनब्रै ग्रुप सयथा ग्रुप बेबादिसो दाना दुरुं बोनाय आरो सियार मिउजिकनि प्राइज मोननायखौ होनो नागिरबाय सोर जेनदों सोर देरहादों बेनि प्राइजखौ आजावलायनोसै मीरा ब्रह्म बिथांनि प्राइजखौ नाजावनो थाखाय आं गुरै खावलायहरबाय दुरुं बोनायनि फार्स्ट प्राइज मोननाय पार्टि बेयो आंहाबो बिसिनि ग्रुपाव थाफादोंमोन जेननाय पार्टिनि होगोन जोङो नै बिसोरो जेननाय पार्टि दुरुं बोनायाव बिथांखौबो प्राइजखौ होनो थाखाय आं गुरै खावलायहरबाय जेननाय पार्टि बियो रोजा रोजा साबायखर थाबाय जोंहा बिनि उनाव दंबावो चेस सलायनाय जोंहा चेस सलायनाय जोंहा फार्स्ट बे प्राइजखौ होगोन जोंहा सुनिला ब्रह्म गोजोन थाबाय बयबो आखाइ खमनानै हो जोंहा चेस सलायनायाव
सेकेन्ड प्राइज दंबावो जोंहा सरला ब्रह्म बे प्राइजखौ होगोन जोंहा महिलानि सेक्रेटारि जोंहा सकिना ब्रह्म बिथांखौबो प्राइजखौ होनो थाखाय आं गुरै खावलायहरबाय सरला ब्रह्म जोंहा सियार बोनायाव फैनाय सरला ब्रह्मआ गैया दासिमबो बिथाङा फैयाखै माबानि बदले आजावबाय सरला ब्रह्मनि बदले आजावबाय सेकेन्ड प्राइजखौ देरहानाय पार्टिया हाबाफारिया बेखिनियाव जोबनानै थांबाय बेजों लोगोसे दावदै जानानै जाहाथे रावबो थांनो मोना जोङो साफ्रोमबो जों मोसानो हागौ बिनि थाखायनो जेराव थाङा मानो बयबो जमा थाजोबनांगौ बिनि थाखाय आं गुरै खावलायहरबाय कम्पिटिसन डेन्सनि प्राइजखौबो होनाय जाबाय फार्स्ट सेकेन्ड थार्ड ग्रुप डेन्स सिंगेल डेन्स ग्रुप क्लास बाय क्लास होदों दे रायजोफोर थाखो 9 फार्स्ट प्राइज जोंना आबैया गोरोंखा खुलुमदो रोजा रोजा साबायखर थाबाय दानिया दंबावो सिंगेल डेन्स 9 थाखोनिफ्राय जोबथा क्लाससिम बिथांमोन रोजा रोजा गोजोननाय थाबाय भेराइटि श'आ जागायबाय जोंहा नायलांबाय थादो देलायस्रि ग्रुपनो नै नायनानै जाबाय मोसाफैयो आं बेखौ गुरै खावलायनो थाबाय जोंनि ग्रुपआबो एसे बायदेमलाय सिदेमलाय मोसानानै देखायहरबाय रायजोफोर फिसाजोफ्राबो नै साब्रै ग्रुपआव भेराइटि श'आव दिन्थिहरबाय मोसानाय प्रग्रामा जोबनानै जों बयबो गामिनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय स्टेज बायह्रा गासिबो हायलालाय हुइलालाय मोसानानै एसे देखायहरबाय रायजोफोर मोनाबायबो रायजोफोर जोंनि हारिमु बादायलायनायखौ जों एसेयावनो फोजोबनाय जाबाय आंनि भिडिअखौबो एसेयावनो दोननोसै बाय बाय रायजोफोर गुड नाइट